मोनबायबो नालाय बुजाखागोन। दायो सोरा साजा मोनखो? हौवाया मोनखोना बे मोनखो? खुलुमबाय लोगोफोर, गासैनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। स' लोगोफोर, आङो नैबे क्लिपखौ नोंथांमोना गिबियाव नायग्रोना ला, बेनिफ्राय आङो मोननैसो सावरायगोन आरोना। बेनिफ्राय नैबे क्लिपखौ नायग्रोलाय सिगाङावनो। नोंथांमोना जिहेतु थामनेलाव नुखादों लोगोफोर, बियो ओरैबायदि जाथाय, आङो भिडिअखौ होथ'नो हानाय नंला, जिहेतु फार्स्टआवनो आं बुंबाय, मानोना जोंहा इउटुबनि रुल्सआ बिराद डेन्जार, माने कपिराइट स्ट्राइक नाङो आरोना। स' नोंथांमोना जिहेतु थामनेलाव नुखादों बे नंगौ, बे जाथाया माने माजबादाव जानाय। बियो माने आइजोआ माने खनथाम खारबाय होनना बुंनाय खोनानो मोन्दों, जिहेतु फोरमायनाय बायदिबा खनथाम जाबाय होनना बुंदों। बेनिखायनो गावनि हासबेन्डफोरा रागा जोंदों आरोना, माने रागाखौ जोंगोन माने खनथाम मानि जाबाय, गावनि न'खरखौ बा गथ' गथाय दोङो खोमा, गथ' गथाय थाखानांगौ, गथ' गथाय गारना थांनाय माने खनथाम जाबाय आरोना। बेनिखायनो एसे बुदों आरोना गावनि वाइफखौ गावनि हासबेन्डआ। ओमफ्राय मा बुंनो, जोंनि बर' सिख्लाफोरा, बर' आइजोफोरा, हाबा जानाय सिख्लाफोरानो खारो आरोना, माने गुबुन जाथिजों, गुबुन जाथिजों नङाबा बर'फोरजोंबो खारो, नाथाय सेंग्राजों एबा गावनि हौवा हिन्जाव थाखानायजोंनो माने खारो आरोना। गावनि गथ' गथायखौ माने अननो रोंगौ ना रोङा, गावनि हासबेन्ड, गावनि फुथुरि, गावनि जिहेतु न'खरनि संसारखौ गारनानै माने गथ' गथायखौ माबायदि गारना खारनो हायो बेखौ आरो मोनथिया आरोना। आङो भिडिअखौ एसे लेट लाबो, मानोना जानला मोनला भिडिअ बानायनो हाया, जिहेतु सानै बानायनांगोन, बे जाथाया नंगौना नङा, बेनिखायसो एसे लेट जायो, हेंगारफा माफा भिडिअखौ लाबोनो हाया, बे नंगौ लोगोफोर, बेनिखायनो एसे लेट जायो। नैयाव आं भिडिअखौ होथ'नो हानाय नंला, मानोना सिगाङावनो बुंखाबाय एसे रुल्सफोरा बेलेग इउटुबनि, बुनाय माबानाय होनो हाया, बेनिखायनो आं बुंना होबाय आरोना। बे माजबादनि, ओमफ्रायो सासे माबाया माजबादनि आंनि फ्रेन्डआ माने बुंहरदों आरोना बेखौ होना हो होननानै। बेनिफ्रायनो जोंनि बर'फोरा माने बुदलाय खुदलाय, आं बुंदोंमोन ना, जिहेतु गथ' गथायखौ गावनि बिमाया गारना थाङोबा सासे गावनि बिफाया बिराद रागा जोङो, मानो रागा जोङा जानो, गावनि गथ' गैयाबाबो गारना थांबा बेलेग बाथ्रा जायो, नोंना गथ' गथाय गैयाबा गारना थांबा बिमा बिफाया जेबो साना, एसे गोसोफोराबो बेलेग सानलाङो, नाथाय गावनि गथ' गोनांखौ जुदि गारना थाङोबा बिफाया एसे हाजिरा मावनो थाङो, गथ'खौ सोर फोथि खालामनो, सोर लाखिनो, बिमा नङाबाथ' गथ'फोराबो थायाना, आरो बिमा नङाबा आखाइ बायनाय बायदि जायो, ओंखाम ओंख्रि सोर संनो माबानो, गथ' गोरलै गोरलैखौ जुदि गारना थाङोबा बिफाया बेसेबां मेनेज खालामनो, बेबायदि जायो आरोना। बेनिखायनो बेबायदि बुदलाय खुदलायखौ माने न'खराव खालामना लानाङा आरोना, एसे सानै हयै जुलिबो जानांगौ। खायफाया थाखा फैसानि थाखाय खारो, माने गावनि हासबेन्डआ नांगौखिनिखौ होनो हाया, बेनि थाखायनो आइजोफोराबो खारनो गोनां जायो, बेबो मोनसे बाथ्रा आरोना। ओरैनो खाराबो, आइजोफोराबो ओरैनो खारा थाखा फैसानि थाखाय, आरो गावनि हौवा आखुनि थाखायबो खारो खायफा आइजोफोरा, जिथु लोंनाय जानाया बारा जोंनि बर'फोराव दा नुबायना, लोंनाय जानाय बैसागो भिथोराव बिराद नांलाय खमलाय थांदों आरो मोनसे, बे भिडिअखौ होआखिसै आङो, मानोना गावनि हौवाया बिराद लोंना जानानै माने गुबुन सिख्लाखौ एदावहैदोंमोन आरोना, बेयावनो माने गावनि हिन्जावा गावनि हौवाखौ गारनानै गाबनानै खारदों आरोखि ना, जायगाखौ आं बुंहरथ'ला। बेबायदिबो जायो आरोना, आखुनि लोगोआवबो बाथ्रा, बेबायदि नङा जे गासिबो हिन्जावफोरानो गाज्रि, बेबो नङा, हौवानि आखु थाखा फैसानि थाखायबो खारनाय जायो। बेनिखायनो हाबा खालामनाय सिगाङावबो हौवाफोराबो एसे सानग्रोनांगौ, हाबा खालामबा हिन्जावफोरखौ मोजाङै सालायनो हागोन ना हाया बेखौ सानग्रोनांगौ। ओमफ्रायो खायफा खायफाया बिदिबो नङा, खायफाया गोसोनि लुगैनाय मथेबो खालामलाङो, हिन्जाव हौवा एबा गावनि गोसोनि लुगैनाय मथेनो माने खामानिखौ मावो आरोना, बेबायदिबो। ओमफ्राय थाखा फैसानि थाखायबो खारो। ओमफ्रायो हिनजावखौथ' बुखादो, दा रायजो राजाफ्राबो नायना थानो गोनां जायो। मानोना रायजो राजाफ्रा बुंनो जेबो मोनथायानो गैया बायदि जायो। दा सोरनिथि जानो आरोना, हौवानिथि जानो ना हिनजावनिथि जानो। दा हिनजावाबो दाय मावना लाबाय, खनसे नङा खननै नङा खनथाम खारबाय। दा बेखौ बुदो, दा मा बुङो आरोना। हौवायाबो बिदि हासबेन्डआ राग जोंना दोङो, गावनि परियालखौ गारनानै बिदि खारबा ओमफ्राय सोरखौ हमथानो आरोना। दा हिनजावनिथि जाबाबो हौवाया एसे सन्देस जागोन आरो गाज्रि मोनगोन, आरो हिनजावनिथि जाबाबो हौवानिथि जाबाबो हिनजावा गाज्रि मोनगोन आरोना। दा माथि जानो, रायजोआथ' जेबो खालामनो हाया, बेबायदि जायो आरोना। खायफा खायफा मानसिफोरा कमेन्टआव बुंहरो रायजो राजा दोङो मानो हमथानो हायाखै, मानो माबानो हायाखै होनना बुङो। रायजो राजायाबो मोनबो खालामनो हाया, जिहेथु माबा मोनसे गोरोन्थियाव माबा मोनसे बुलाय खुरलाय जाबाबो बेबायदि जायो आरोना। दा हिनजावाबो खनसे नङा खननै खनथाम खारबाय, रायजो राजाया मा बुंनो, सोरनिथि जानो। एक्सुवेलि हौवाफोराबो ओरैबायदि मानसि दोङो ना आरो, माने गावनि हिनजावनो मा नांगौ, गथ' गथायनो मा नांगौ, लोंनाय जानायखौल' मिथिगौ। ओमफ्राय गावनि हिनजावनो एबा गथ' गथाय न'खराव मा दं मा गैया बेखौ मिथिया आरोना। खायफा खायफा मानसिफोरा बेबायदिबो जायो, बेनिखायनो हिनजावफोराबो खारनाय जायो। बेबो बाथ्राया आरोना, ओरैनोबो खारा। दा मा बुंनो, सोरखौ हौवाखौ बुंनो ना हिनजावखौ बुंनो, गोरोन्थिया सोरनि, मा दायाव खारनाय मानाय बेखौथ' रावनिबो न'खरनिखौ मिथिया देलाय ना। बेबायदिनो जायो आरो बाथ्राया। न'खरनि नांगौखिनिखौ मोनाबा खायफा हिनजाव खारो, आरो गावनि गोसो लुगैनाय मथे, आं बुंखाबायानो, गोसो लुगैनाय मथे खारो, बेबायदि आरोना बाथ्राया। दा जोंबो बारा बुंद्रायनो मोनथाय गैया आरोना। बेलेगनि लाइफनि बागै बाथ्रा, माबानि बागै बाथ्रा थायो, नाथाय बेबायदि जाबाय थाबा बर' हारिफोराव बोरैबा गाज्रि मोनो आरोना। सासे हौवानि अननाया अननाय नङा नामा? 10 जन हौवानि गोनांथि नांगौ नामा? सानै साथाम हौवानि गोनांथि जायो नामा? सासे हौवानि अननाया अननाय नङा नामा? माने सासे लाजि रोङै सिख्लाफोरनि बा माने साननायबा सासे हौवानि अननाया माने मुल्य गैया नामा आरोना। जिहेथु सानै साथाम नायगिरलाबायो जोंनि आइजोफोरा, सिख्ला सेंग्राफोरा, सासे अननायनि अननाया अननाय नङा नामा नामा बेबायदि आरोना बाथ्राया। दा बुंनो थाङोबा गाज्रि मोनगोन, माबा मोनसे कमेन्टआव राहरगोन नोंहा मा जादों मा जादों होननानै। स' आं बेबायदि सानलायलाङो, माने बे दुनियायाव सासे हौवानि बा एबा सासे हिनजावनि अननाया अननाय नङा नामा? मानो 10 जन 12 जननि गोनांथि, हौवा नांगो हिनजाव नांगो? सासेजोंनो थाब्रा, सासेजोंनो मोजां जायो आरोना। बेबायदि सानै साथाम नागिरबा उनाव गाब्र'यो, जिहेथु नों सानफिननो गोनां जागोन, आंनि आगोलनि हौवायानोबा एबा हिनजावानो मोजांमोन, आं सानै साथाम नागिरना दा माबायदि गाब्र'खो। बर' हौवाखौ गारना थांनानै बांगाल हौवाजों हाबा जाहैनानै ओरैबायदि खास्ति जायोना, बे बर' हौवाखौ सानफिननो गोनां जायो सासे आइजोआ। बर'नि अननाया माबायदिमोन, बांगालनि अननाया माबायदिमोन। बेनिखायनो बुङो दुनियायाव रावबो काना गैया आजिखालि। सासे हौवानि अननायानो अननाय, 10 जन 12 जननि अननाया सासे हौवानि अननाय बायदि मालाबाबो जानो हाया। सासे हौवानि अननाय बेसेन बायदि 10 जन 12 जनाबो नोंखौ होनो हाया। अननाय थाबा, गावनि गोसोआव हिम्मत थाबा 12 जननि अननायाबो नोंनि सासे हौवानि बायदि, सासे हिनजावनि बायदि अननो मालाबाबो रोङा। गोसोआव ला गासैबो। स' दिनैनि भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर। नोंथांमोना माबाफोर मोनसे बुजिदोंबा, माबाफोर गोरोन्थि मोनदोंबाबो कमेन्टआव बुंहर, आं जेबो साना ना। थ' दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।